Burban baik gak? Lok sebenarnya sih nanya lok. Tapi nama. Basiun. Ayo Burban ane sona ane baik. Jadi somena. Sklaver. Mana biar kedar problem lagi ber mana ane baik ini sabi kamu bayar nam. Hey guys, welcome back to my YouTube channel. To dayang deng paya bak seri lagi ha. To ni jadi ang jeng lagi sepur vlog. Ini ya mang. Ini darah kau tang lagi di darah kau. To mana lagi for ini mana to board gor no ba. To bini ke ise gus hanti kam takai jeng darah kau ojo sani jeng. Bintang share na se on type ise baza mesin na uli jalan ne. Lunch nih. Lunch. Oke, jaga sini jengnya. Dian brother. To dayang tang kasih darah na jengnya pur vlog sana jarna. To ini is first time deh mana yang mana bak seong Mane ang baksew fi o mane baksani jagyaw mane gidine jayakhai arna to daijing dong faibaw moनजाया कुमारी kata to daijing मोनसिगोन निकासि बिथि मसलपुर साइड जार ना to daijing थांगासिनो दारागाव आरना to ओगलक फो दाइजों नै सफैबाय मसलपुर आरना to दिनै फार्स्ट टाइम आं नै मसलपुर आरना to नैबे जाहैबाय मसलपुरनि मा देहा फाहामसालि आरना to दाइजों मोनसिगोन to दिनै फार्स्ट टाइम दे बहुत नाम खोनादोंमोन मसलपुरनि to सोर मुसलपुरनि कमेन्ट खालामनो जाबाय गाइस ना to आं खबर होनाय जायासै दे to आं माने खबर होनाय जायासै दे फ्रा सिरि फैनाय जाबाय आरोना to गाज्रि मोना दै ओके लोगोफोर नै फाइनालि दारागाव मास गिथ'ना जाखाया बहुत नाम खोनादोंमोन दारागाव नङा होमबा दिनै फाइनालि सफैबाय आरोना to नायनोसै एसे दुगैनोसै आरोना बायदि मानसि दिनै देवबारनि आयु फ्रिनि वाटारफल मोनसे दङ होनना बुंदोंलै जोंना फैग्रा बिनानावनो लोगो हमबाय दे ओके लोगोफोर नै दायो सफैबाय नै जादों ने मालायसो पुर ब्लगालै हालालै जादों नै हिमांशु ब्र हेल' नै जादों दे नै जोंनि आसोला after long time ओके दायो जों गिबियावनो माने एसे बाजार खालामनोसै आरोना एसे जानाय लोंनायनि एसे बेबस्था खालामनोसै बिनिफ्राय बुरिया दुगैनोसै आरोना नै जोंनिया ओमफ्राय लोगोफोर जायगाखौ नायना ओरैबायदि मजा जागा ना वाव लोगोफोर नै नायदो जायगाफोरखौ ओरैबायदि हेभेन अन दा आर्थ नै लोगोफोरा to दायो जों गिबियावनो लोगोफोरसो दुगैनोसै आरोना to अखाबो हादों जाहैदों दायो माने दैया अखा माने दैया एसे बारायो आरोना ओके लोगोफोर now I am GoPro पुरा लोगोफोर सिजोब्बाय आरोना ओमफ्राय आंनि लंपेन्टआनो गोमाबायलै मा जागोन अखाबो एख' जाया GoPro ओरैबायदि मजा खालामबाय दिनै दारागावआव गोसासिगोन आरोना ओमफ्राय दिनै नै दिएन ब्र दङ मिता नै जादों समायना सिख्लाफोर Hello guys. Hey लोगोफोर बहुत गोदोर प्रब्लेम गेलेबाय आरोना माने मोनाखै सोरबा साबि जासिदोंमोननो माने बिराद गोदोर प्रब्लेम लोगोफोर माने आंनिया बाइकनि साबि गोमाबाय आरोना ओमफ्राय दा बावैसो सोरबा मानसिया साबि जासिदों होनना बुंदों आरोना to सोर साबि जासिदोंमोन जों नुवासैना आयै दाथ' बोरै मोनगोन माने लोगोफोर लंपेन्ट दिनोमोन दा लंपेन्टाव गैला आरोना आयै दा बोरै सोंगोन दा ब्र गामसा गाननाय मानसिया सोर गामसा गाननाय गारि साबि गोमादों गारि साबि Garik siang, bro mana ke? Borbat ini borbat, sabi ke mabai. Oh ini lebar ses nih borbat ane baik gak? Lok sebenarnya sih nanya lok. Tapi nama. Basiun. Ayo borbat ane sona ane baik. ओके लोगोफोर दायो आं नै सफैबाय बरमायाव आरोना थ' एसे लोगोफोर प्रब्लेम जाबाय आरोना माने आंनि बाइकनि साबिया गोमाबाय आरोना थ' दायो उपाय गैया बाइकनि हेन्देलखौ सेबखेनानै गारिखौ डाइरेक्ट सिद्दायै माने तारखौ एसे कानेक्ट खालामना उपाय गैया लानो जाबाय आरोना जोंनिया ब्रादार आंना एसे हेल्प खालामबाय आरोना आं हेल्प खालामाखै लोगोफोरा हेल्प खालामदों बिदिनो मा खालामदों बिराद खेस्रायो नोंथांमोना देख नुबाय गावनि बाइकनि साबिखौनो मेन्टेनेन्स खालामनाय आरो हिनजावखौ मारै मेन्टेनेन्स खालामदों गैला हाबाके जाबाय र' खसा आंहा माय जाम्बा माने आङो गोमायो मिस्टेकआ जायो
जोंबो मायाबा मालाबा दोनफ्लाङो नोंगो उपाय गैया आरो दैया जोबबायना मालाबा इन्टारेस्ट दोनगो मालाय इन्ट्रेस्ट थांबाय जस पे मा होनगोन दा लस जसने होस्ट जस पे होस्ट हो गया मेरा फ्रेंड जादों जोंनिया ब्रादार मा मुं जोंनि ब्रादार सानना जोंनिया ब्रादार ओरैबायदि हेल्प खालामबायना आंखो थेंक इउ सो माच ब्र या बुल जानांबायना आं ओमफ्राय गेलेंफोर दायो जों जानोसै थ' दायो आं माने जोंनिया मिटालाव थांसै आरो ना मिटानि न' मिटानि रुमाव आरो ना उपाय गैया गाबोन दे माने गाबोन फुङाव लोगो मोनसै लोगोफोर दायो आं नै न' सफैबाय आरो ना थ' डियान ब्रादारमोनखौ गासैखौबो माने गारबोजोब्बाय मोजाङै मोजां लोगोफोर फैफिनबाय आरो ना थ' उपाय गैया एसे लस जाबाय गारिखौ दायो फाहामगासिनो दायो माने आं माने लकखौ सोलिगासिनो आरो ना हेन्डेल लकखौ हा थ' लोगोफोर उपाय गैया आरो ना मा खालामसै लाकानो बेनि जानो हागौ जाय आंनि खैफोदाव आंखौ हेल्प होदोंमोन थ' थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर अके थ' दायो एसे लस जाबाय जेबो नङा 1500 बिदि थांसिगोन आरो ना माने दायो माने साबिनि माबाखौ बे गासै माबाफोरखौनो चेन्ज खालामनांसिगोन आरो उपाय गैया थ' हेन्डेलखौ एसे सेफायनाय जाबायना हेन्डेल लक सेफायनाय थ' लोगोफोरखौ नङा नर्मेल बिदि जाखायो नङा होमबा लाइफआव फार्स्ट टाइम साबि गोमा जाबाय आरो ना थ' लोगोफोर बाय दा वे थ' नै दै चेन्ज खालामगासिनो चेन्ज अके लोगोफोर बेखिनियासो दिनैनि भिडिअ आरो ना थ' बोरै जाखो बुंनो हाला आंथ' ब्लगखौनो लोगोफोर बनायनाय जायासै आरो ना माने बाइकनि बे साबि गोमानाय माने थाग्रा साबि गोमाबायानो लोगोफोर थ' बेनिखाय टेनसन दोनो माने ब्लग बनायनाय जायासै आरो ना थ' बोरै मोनखो आङो ब्लगखौ लोगोफोर आं होआ सानदोंमोन खिन्थु होस्लाबबाय आरो ना जास्ट जि मोननैसो इनसिडेन्ट जादों लोगोफोरखौ माने बेखौ माने नोंथांमोन एसे सेयार खालामबाय आरो ना लोगोफोर ना थ' बहुत मोजां नांबाय बहुत मानसि लोगो मोनदोंमोन दारागावआव बिदि मानसि लोगो मोनगोन सानाखैमोन थ' थेंक इउ स' माच जाय आंजों लोगो हमदों हा थ' बेनोसै लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसै नङा होमबा थ' दिनैनि थाखाय बाय बाय